खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 जानुवारि 2021 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। दिनै जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो जाफुंसारगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां, मोजाङैनो दावबायनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोब्राब खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। जानाय लोंनायाव अब्लाबो सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानाय बांसिन गोजोननाय मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन एबा खहा खालामनो नाजागोन। सुथुरा बांगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां, गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। दिनै जायखि खामानि मावा मानो मावफुंनो हागोन आरो गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन। तुला राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन बबेबा सुबुं फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गोजोननाय गैयै जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन गोसोखौ लोरबां मोनगोन समाजाव अदेबानि मान मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रांथि जानायनि गोनांथि दङ गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन रांखावरियाव मोजां अदेबानि खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोआ मानोबा गिलुं गिलुं जागोन सोरनिबा सायाव हरखाबै रागा जोंफ्रांगोन गोसोखौ हमथानाया गाहाम मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनिबो जानो हागौ गोसोनि साननायफोरा देबारनांगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो नाजागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो नाजागोन नाथाय गोब्राब जागोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अननानै फैगोन नाथाय सोरबा आंगोजों एना एनि जानानै गोसोखौ गुलुं गुजुं मोनफिनगोन गुबुननि हेफाजाब लानांगोन बिमा बिफानि बोर मोनगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन दिनै गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।